हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसेबाव बरायग्रोनाय जाबाय। जों दिनै फट'शुट खालामनो फैदों आरोना बैसागोनि। बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामलांसै आरो एसे। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो गोसो दङब्ला जोबजासिम नायलांबाय थाब्लानो जाबाय आरोना। नाय सिख्लाफ्रा लाजानो नागिरथारा इसोरो भिडिअ होथेबाय थायो। आम्ही फट'शूट मानदो दोंदै लारि लारि सिख्लाफोरा मालायफोरालाय मानोथो फट'शूट खालामबाय थायो ओंखायनो जोंबो फैबाय आरो खालामनो दिनै। नों नुबाय थादो नोंखौ एबार बेलेग ड्रेस चेन्ज खालामनानै फैफिनलायबाय आरो।